बेयो मोनसे थासारि दुलाराय बर' फरायसा आफादनि दिनैनि बे बालिगावनि जि बायलुं गामि बे पार्टआ बेयाव दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथिफ्रा बे समाव खामानि मावबाय थानाय जादों। जोबोद गोथौ जायगाया आरो 3 फुटनि खाथियाव बेबायदि मोनसे हाब्रुजों खोबजानाय मोनसे न'खर बियो आरो बेखिनि समखौ बे दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथिफ्रा जि बेलसा जि खदाल जि गायथि बाहायनानै जिखिनि खामानिखौ मावबाय थानाय जादों बेयो जोबोद गोब्राब खामानि आरो थासारिया एसेबो मोजां नङा मानोना माइरं जि जोमनि सेवनाय बेयो जोबोद गाज्रि मोनामो आरो बेखौ जोङो गोरलैयै हमनो हानाय नङा बेखौ नाथाय जाय सुबुंफ्रा दैबानाजों सिलिंखार जाजायो बै न'खरासो हमनो हायो बिनि थासारिखौ दा बेखौनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथिफ्रा बे न'खरखौ मदद होनो थाखाय बे समाव खामानि मावबाय थानाय जादों आरो दुलाराय बर' फरायसा आफादा दासिम जिखिनि मिशनखौ लानानै खामानि मावदों बेयाव जों जाफुंसार जादों आरो जोङो जाफुंसार जानायखायनो आरो जोंनि खामानिया जोबोद मोजांखायनो एबसुजों लोगोसे बर' हारिखौनो गुबुन गुबुन हारिनि सुबुंफ्रा गुबुन गुबुन ओनसोलनि सुबुंफ्रा गुबुन गुबुन रायजोनि सुबुंफ्रा दिनै साबायखर बावहरनायखौ जोङो मोनबाय थानाय जादों।